नं ए थाइसागुरि हादानाव गासै खुख्लुं रेन्जनि सिङाव थानाय 1 नम्बरनिफ्राय 12 नम्बरसिमनि गासैबो गामिनि रायजो राजा आरो फोरमायसालि एफआरसि थारमाने बनजारि इउनिट जोंनि सिंनि बिनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो मोनथाम एफआरसिनि फोरमायसालि आरो रंजालि गेरेमसा होननाय मोनथाम एफआरसिनि रायजो राजा बिथांमोनखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। दा बेवहाय जोङो रायजो राजाफोरजों सावरायदों जोंनि हा हुनि जि थासारि आथिखालनि सोलिनाय। दा बेवहाय जोंनि बिजनि साब डिभिजनाव गासै मोन 6टा एफआरसि दङ। खैलामैलायाव 2, बेनिफ्राय जोंनाव बिजनि आनसलिकनि सिङाव गासै 4। दा बेनि गेजेराव फोरमायसालि एफआरसिनियाल' 90टा न'खरनि हा होनांगौनि जि बियो एसडिएलएसि आव पास जाबाय आरो दा डिएलएस आव थांबाय डिस्ट्रिक्टआव डिसिआव दंहैसै आरो बिसोरो थाबैनो हानि फोरमानलाइखौ मोनगोन। दा नैबे गेरेमसा खुख्लुं रेन्जनि गेरेमसा आरो रंजालि एफआरसियाबो दायो सार्कल अफिसाव स्क्रुटिनि सोलिगासिनो दङ आरो बेयो थाबैनो एसडिअनियाव एसडिएलएसि आव पास जानानै डिसिआव थांगोन। बिनि प्रसेसा सोलिगासिनो दङ। दायो जोङो थाबैनो खालामनो थाखाय एसडिअखौबो खावलायबाय थादों आरो सार्कल अफिसारखौबो जाहाथे बिनि एसडिएलएसि आव थाबैनो पास खालामनानै डिस्ट्रिक्टआव हरो आरो थाबैनो मोनहोनो हानाय जायो। खारन बेयो बे खुख्लुं रेन्जनि जि हानि डकुमेन्टस बियो थांनाय समाव जाखाबायमोन। थांनाय बोसोरसेनि सिगां आरो बोसोरनैनि सिगां बेयो जाखाबायमोन। नाथाय गोदान डिसि फैनायनि उनाव एफआरसिनि गासैबो बाक्सुखौनो थाला देखावनानै होनायाव माने बे एफआरसिनि डकुमेन्टसफ्रा गोमादों आरो गोदानै मोनसे डकुमेन्टस बिफिननाय खामानिखौ डिसिआ मावदों। दा आरो बियो मा खालामनो सिगाङावबा डाइरेक्ट डिसिआव हैनांगौमोन। नाथाय बे दानि डिसिआ खालामदों बे थ्र एसडिएलएसि एसडिअनि स्क्रुटिनि खालामखांनायनि उनावसो डिसिआव थांनांगौ। बेबायदि मोनसे प्रसेस खालामनायाव बेखौ गोदानै आरोबाव जमा होफिननाय जादों। दा बेबायदिनो बियो सोलिगासिनो दङ। दा जोंनि रंजालि आरो गेरेमसा एफआरसिया थाबैनो स्क्रुटि जानानै थांनांगौ। बेखौ जोंबो डिसिखौ एसडिअखौ खावलायगोन आरो दिनै जोंनि बे मेलाव नुजाथिफैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथाङा थाबैनो बिटिसि सिंनि फरेस्ट ओनसोलाव थानाय हाग्रा ओनसोलाव थानाय बर'फोरनो बा थागिबिफोरनो एफआरए बायदियै फरेस्ट राइट एक्टनि बायदियै थाबैनो हानि पाट्टा होनांगौ होननानै बिथांमोना सेन्ट्रेल एबसुआ बिटिसि सरकारखौ सावरायनो नागिरदों बिटिसि सरकारजों आरो बेखौ थाबैनो खालामनांगौ। आरो जोङो दिनै आलासिनि खुगानिफ्राय मिथिनो मोनबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुसुगाव गासै फरेस्ट ओनसोलनि हानि पाट्टा होनो थाखाय गासै 10,000नि बारा हानि पाट्टा होनो लेखा थियारि जाबाय होननानै बुंदों आरो जोंनि सिगाङावनो फननि गेजेरजोंबो खौरां लाहरदों। जोंनि चिरांनि सिङावबो जेसेबां फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय बर'फोर दङ बिथांमोननि हा पाट्टाया जाहाथे थाबैनो मोनो बिनि थाखाय जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय। बिटिआर सरकारखौ खावलायबाय लोगोसे लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि इएम बिथां रनजित बसुमतारी बिथांखौ खावलायबाय जाहाथे जोंनि फरेस्ट राइट एक्ट बायदियै थाबैनो हाग्रा ओनसोलाव थानाय बर'फोरनो जोंनो हानि पाट्टा गथायनानै होयो। दा नोङो हानि पाट्टा गैयिनि थाखायनो जोंनि गोबां फरायसाफ्रा दिनै गावनि स्कलारशिपखौ मोननो हायाखै। दिनै इनकाम सार्टिफिकेट मोनैनि थाखाय कलेजाव फ्रि एडमिसन मोननो थाखाय गोब्राब जादों। दा बेखायनो बैफोर थासारिनिफ्राय उदां जानो थाखाय जिहेथु जोंहा मोनथाय दंखायो फरेस्ट राइट एक्ट दंखायो बै एक्टनि आन्डारावनो जाहाथे थाबैनो जिहेथु लेन्ड साबजेक्टआ बिटिसिनि ट्रेन्सफार साबजेक्ट बेखायनो थाबैनो मावना होनो थाखाय बिटिआर सरकारनि सिएम प्रमद बर' बिथां लोगोसे लेन्ड एन्ड रेभिनिउनि इएम रनजित कुमार बसुमतारी बिथांखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरबाय। बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन।
मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6003991187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव।